Praise the Lord. Diनै इसोरनि रावखौ जोङो सोलोंलायनि फार्स्टआवनो आङो सकिय'नि बिसय आं रायलायगोन आङो बोसोन बिजाबखौ आङो फरायग्रोनि बोसोन बिजाबनि 14नि 27 खौ फरायनि थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायो ने फोरबोखौ मान होनायानो प्राणनि दैमु पृथिबियाव जेसेबां मानसिफोर दङ पृथिबियाव नुनाय हिन्दु मुस्लिम ख्रिस्टान जैन जेखि धोरोमानो जा मानो हिनजावानो जा हौवायानो जा मानो बयबो जोङो थैनायखौ गियो थैनायनिफ्राय जोङो खारग'नो नाजायो नाथाय बाइबेला जोंखौ बुंदों थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायो ने फोरबोखौ मान होनायानो प्राणनि दैमु होनना बुंदों इसोरखौ खुलुमनाया इसोरखौ मान होनाया इसोरखौ दिनै सन्मान होनायासो जोंखौ दिनै फोथांनानै लाखियो गोबां मानसिफ्रा इसोरखौ मोनबाय मिन्थिबाय अब्लाबो दिनै गोबां मानसिफ्रा दिनै कर'ना भाइरास जादों थैनोखौ गिदों थैनोखौ गिनानै दिनै गोबांफ्रा प्रार्थना खालामदों जोंहा कासिकत्रायाव थानाय वारियर आनै सासे दङ बुरि बिमा बियो आंनो फनजों खोन्थाहरदों पृथिबिनि गोबां मानसिफ्रा गोबां प्रार्थना खालामदों खिन्थु साफ्रोमबो प्रार्थना खालामग्रा मानसिफ्रा दिनै गिनानै प्रार्थना खालामदों होननानै बुंदों आरो गिनानै प्रार्थना खालामनाया बिसोरो जिउखौबो आरो मोदोमखौबो सिथारनो हाग्राखौ गियाखै एबा जिउनि थाखाय सिन्था खालामाखै सारा पृथिबिनि प्रार्थना खालामनाय गिनाया मोदोमखौ थैनो थाखाय बिसोरो प्रार्थना खालामदों जे माब्रैहाय दिनै कर'ना भाइरासनिफ्राय गगोन माब्रै थैनायनिफ्राय गगोन बेखौसो प्रार्थना खालामदों होनना बुंदों फोरबो आंखौ कर'ना भाइरासखौ आंनि न'खरखौ आंनि फेमिलिखौ रैखा खालामदो होनना प्रार्थना खालामदों होनदों खिन्थु गासैबो दिनै इसोरखौ गिग्रा मानसिफ्रा दिनै फोरबो आंखौ दिनै नोङो आंनि दायफोरखौ खेमा होनानै आंखौ नोङो दिनै सोरगो रायजोआव जेब्ला नों फैफिनगोन आंखौ गोसोखांदो बिदि प्रार्थना खालामाखै नामा गावनि जिउआ जे बासायजानायखौ मोननांगौ दं गावनि जिउआव जे सोरगो रायजोखौ मोननांगौ दं गावनि जिउआ जे बिफा इसोरनिफ्राय फैनायमोन आरो बे जिउआ बिफा इसोरनाव थांफिननांगौ गावनि जिउआ जे थैसिगोन नस्थ' जासिगोन बिनि थाखाय रावबो दिनै प्रार्थना खालामाखै होनदों खालि कर'ना भाइरास जानायखाय थैनो गिनानै मोदोमखौ गिनानै दिनै प्रार्थना खालामदों होननानै बे आनैया कासिकत्रानिफ्राय वारियर बुरि बिमा आनैया आंनो खोन्थाहरदों बिनिफ्रायनो आङो होनदों थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायो ने फोरबोखौ मान होनायानो प्राणनि दैमु होनदों जायहा फोरबोखौ मान होयो जायहा फोरबोनियाव भरसा खालामो बियो दिनै मा होननानै बुंदों जिउखौ आरो मोदोमखौबो दिनै बासायनो हागोन दिनै गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनियाव दिनै थानो बा इसोरनियाव दिनै गावनियाव भरसा खालामनो हाला संसारनि बायदि जालांबाय आरो गोबां समाव जोहोलाव बैसोनिफ्रायनो मानसि सिथारबोबाय आरो बिबिसारि मावबोबाय आरो गोबां रोखोमनि पाप मावबोनायखाय लोंनाय जाग्लुंनायजों आङो होनदों थैनायनिफ्राय नोङो खारग'नो हास्थायो ने फोरबोखौ मान होनायानो प्राणनि दैमु होनदों जायहा फोरबोखौ मान होयो जायहा फोरबोनियाव भरसा खालामो बियो दिनै मा होननानै बुंदों जिउखौ आरो मोदोमखौबो दिनै बासायनो हागोन दिनै गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनियाव दिनै थानो बा इसोरनियाव दिनै गावनियाव भरसा खालामनो हाला संसारनि बायदि जालांबाय आरो गोबां समाव जोहोलाव बैसोनिफ्रायनो मानसि सिथारबोबाय आरो बिबिसारि मावबोबाय आरो गोबां रोखोमनि पाप मावबोनायखाय लोंनाय जाग्लुंनायजों दाङा बाजिजों बुलायनायजों मालायनि अन्याय मावनायफोरजों दिनै पाप मावबोनायखाय गावखौ सानबाय माब्रै आङो दिनै इसोरनियाव खि आंखौ दिनै इसोरा खि आजावबावगोन इसोरा खि आंखौ खेमा होगोन गोबां मानसिया दिनै दुष्ट मानसिफ्रा सानो खिन्थु जेसेबां गाज्रिनिफ्राय गाज्रि दिनै पापजों गोदोनानै थाया मानो बे पापजों गोदोनानै थानाय मानसिफोरखौ दिनै नोङो जुदि इसोरनियाव फैयोबा बियो दिनै मा होनदों हिमबायदि गुफुर खालामजागोन सिन्दुर बायदि गोजा जाब्लाबो हिमबायदि गुफुर खालामजागोन होनना लिरनाय दङ बेनिखायनो बयबो जेसेबां माने दिनै उन समाव बा सेंग्रा जोहोलाव बैसोनिफ्राय बा उन्दै बैसोनिफ्राय गाज्रि पाप मावबोदोंमोन
पाप मावबोनाय साफ्रोमबो बिथांमोनहा दिनै नार्भास जानो नाङा आं एथ्राम गोरोन्थि मावबोबाय खेमा मोनबावगोन नामा बेखौ साननो नाङा दिनै इसोरनियाव फै दिनै कर'ना भाइरास जानानै गोबां मानसिफ्रा दिनै गिर्जा खालामदों प्रार्थना खालामदों बयबो गाव गाव प्रार्थना खालामदों जे कर'ना भाइरासआ आंनाव दाजाथों बे नङा लोगोफोर मानो होननानै मोदोमा जोनोम लाबाय जेब्ला सानसे थैखागोन खिन्थु जोंनि जिउआ इसोरनिफ्राय फैनाय हांसो आरो बे हाङा दिनै इसोरजों लोगो लायफिननांगौ जोङो सोरगो रायजोखौ मोनथारनांगौ दिनै कर'ना भाइरास जानानै जुदि नोंथाङा जुदि थैनानै थांब्लाबो दिनै सोरगो रायजोखौ जुदि मोनोबा बेसेबां थायनो दिनै गाज्रिनिफ्राय फैनाया बा बिपदनिफ्राय फैनाया थैनायाबो दिनै नोंखौ दांनो हानाय नङा होननानै गितमाराव लिरनाय दंखायो दिनै गोबां पाप खालामनानै जाया गोसो इसिंजों गोसो सोलायो बेबायदि मानसिखौ इसोरा अनखाङो बिनि सोदोबै जों सकिय'खौ फरायनि बावहाय दिनै लुकनि 19नि 1निफ्राय फरायबा जों मोनगोन जेरिखौ हाबनानै जिसुआ बिनि गेजेर थांबाय बियाव जाखाय नामनि सासे मानसि दंमोन बियो खाजना खांग्राफोरनि गाहाय आरो गोनां गेदेरमोन सकिय'आ खाजना खांग्राफोरनि सासे लिडारमोन आरो बिराद माहाजोनमोन होननानै बाइबेला बेखौ खोन्थादों जिसुआ सोर जाखो होननानै बियो नायनो हास्थायदों नाथाय बियो दाफानि थाखै हायाखै मानोना बियो हायथारामोन एक्चुअलि सकिय'आ सासे हायथाथा होनना बुङोब्ला बियो गाहाय बावना स्टाइलनि मानसिमोन अब्ला बियो सिगाङाव खारलांग्रोनानै जिसुखौ नुनाय बायदि फांसे सुकुमर बिफाङाव गाखोहैबाय मानोना जिसुआ बे लामाजों बारस'नोसैमोन बे जायगायाव जेब्ला जिसुआ सौफैयो अब्ला जिसुआ नायदावनानै बेखौ होनबाय औ जाखाय गोख्रै ओंखारबो मानोना आङो दिनै नोंनि न'आव थानो नांगौ प्रेज द लर्ड सकिय'आ बै समाव बै जायगानि मानसिफोरजों खाजना खांग्राफोरनि लिडार जानायखाय बयजोंबो पापि मानसि होननानै बियो दिनै सिनायजानायमोन बा सानजानायमोन नाथाय दिनै सकिय'आ जिसुखौ फैगौ होननाय खोनानाय लोगो लोगो बिनि गोसोआ गाबखांदों आरो बिनि गोसो गाबखांनानै बियो रिभाइभ जादों गोसो सोलायदों बियो गावनि गोसोआ चेन्ज जादों बे चेन्ज जानायखौ गोसो सोलायनायखौ दिनै पृथिबीनि रावबो मानसिया हमनो हायाखैब्लाबो गोसो अन्तरखौ नुहुरग्रा प्रभु जिसुआ नुहुरबाय सकिय'नि गोसोखौ बियो नुहुरबाय सकिय'नि गोसोखौ नुहुरनानै बियो सकिनियाव दिनै सकिय'आ जे बिफाङाव गाखोनानै थादों दिनै फांसे बिफाङाव गाखोनानै थाबाय बियो आरो बिफाङाव गाखोनानै थांनानै जिसु ख्रिस्ट'खौ नायनो बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बिनियाव ओइ सकिय' गोख्रैनो ओंखारबोदो मानोना आङो दिनै नोंनिनो न'आव थादों हालेलुया दिनै सकिय'आ बयजोंबो पापि बा बयजोंबो गाज्रि होननानै सानजानाय खाजना खांग्राफोरखौ बै समाव जिरायदोंमोन आरो खाजना खांग्राफोरनि लिडारबावसोमोन बेखौ दिनै गाज्रि होनजानाय बयजोंबो पापि होनजानाय बे सकिय'नि गोसो गाबखांनाय गोसो सोलायनायखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ नुनानै सकिय' नोङो ओंखारबोदो मानोना आं दिनै नोंनि न'आवनो आलासि जागोन दिनैबो दाबो बे समावबो जायफ्रा गावखौ पापि होननानै मोनदांखाबाय जायफ्रा सेंग्रानिफ्रायनो लोंग्लुं जाग्लुंजों सेंग्रानिफ्रायनो सिथारनाय बिबिसारिजों गोदोनानै थाबोबाय जायफ्रा दिनै गावखौनो इसोरनि देखायाव समायला होननानै सानबाय जायहा पृथिबीनि मानसिजों मुगैजाबाय जायहा गामिनि उसुंसेनि टाउननि एरियाजों बियो गाज्रि होननानै दिनै सानजाबाय बे मानसिया दिनै गोसो सोलायनानै गोसो गाबखांनानै फोरबुनाव फैयोब्ला गोसो सोलायनानै जिसुखौ गोसोखाङोबा जिसुनियाव दिनै गाबखाङोब्ला बै नोंनि गोसोनि गाबखांनायखौसो जिसुआ नाहरगोन नोंनि सेहेरा नों हायथा ना नों गोजौ नों गुफुर ना नों गोसोम नों हौवा ना नों हिनजाव ना नोङो मा रोखोमनि मानसि नोंनि मोदोमनि सेहेराखौ बियो नायनाय नङा बियो खालि नोंनि गोसो इसिंखौ नायगोन नोङो फार्स्ट रिभाइभ जानांगौ नोंनि गोसोआ सोलायनांगौ जेब्ला नोंनि गोसोआ सोलायबाय बे गोसो दाबो इसोरा सोरगोआव थानानै नोंनि गोसो सोलायनायखौ नुगोन आरो नोंनियाव फैगोन नोंनि गोसो गोरबोआव थाफैगोन अब्ला जिसुआ जेब्ला नोंनाव थाफैगोन अब्ला नोङो गोजोननाय मोनगोन
अब्ला दिनै नोंखौ कर'ना भाइरासआबो सुनो हानाय नङा, दांनो हानाय नङा, बा संसारनि गासैबो बेमार आजार बायदि रोखोम बायदि गुबुन गुबुन रोखोमनि बेमारा नोंखौ दांनो हानाय नङा। दावरा मावराग्रा सिथारनि मोरोनाबो नोंखौ दांनो हानाय नङा। जोबथारनायाव आङो फरायनि, जिसुआ बिखौ होनबाय, दिनै बोखांजानाया बे न'नि थाखाय जाबाय, मानोना बयबो आब्राहाम जायफ्रा गोसो गाबखाङो नों बेखौ अनखाङो बायदि आफा बिसोरनि जिउआव नों रायलायदो, सिमांजों नों रायलायदो, नोंथार मालगयनि बिसोरबो गोसो सोलायनो हाथोंसै, बिसोरो गोसो गाबखांनो हाथोंसै। बे कर'ना भाइरासजों गोबां थैनाय समाव गिनानै बिसोरबो मोदोमखौल' गियालासे जिउखौबो गिनानै गोसो सोलायनो रोंथोंसै। आफा नों बेबायदि गेदेर नोंनि अनखांनायखौ बे आंनि जाथि बर' जाथिनि सायाव नोङो लाबोदो। गोबां बर' जातिफ्रा फोरबो दिनै नोंनि अनखां जानायखौ मोनथोंसै। आफा मोदोम आरो जिउखौबो बासायजाखौ मोननांगौनि थाखाय थाम थिम जानो हाथोंसै। गासैबो गाज्रिखौ नागारनानै आफा दिनै मोजांनि फारसे दिनै गोसो होथोंसै। गाज्रिनिफ्राय दिनै पापजों गोब्राब थाया मानो, बे पापजों गोब्राब थानाय मानसिफोरखौ दिनै नोङो जुदि इसोरनियाव फैयोबा बियो दिनै मा होनदों, जोंबायदि गुफुर खालामजागोन, सिन्दुर बायदि गोजा जाब्लाबो जोंबायदि गुफुर खालामजागोन होनना जेसाव लिरनाय दङ। बेनिखायनो बयबो जेसेबां माने उन समाव बा सेंग्रा जोहोलाव बैसोनिफ्राय बा उन्दै बैसोनिफ्राय गाज्रि पाप मावबोदोंमोन, बे पाप मावबोनाय साफ्रोमबो बिथांमोनहा दिनै नार्भास जानो नाङा। आं एफाग्राब मोनसे मावबोबाय, आं खेबसे मावबावगोन नामा बेखौ साननो नाङा। दिनै इसोरनियाव फै। दिनै कर'ना भाइरासनि गोबां मानसिफ्रा दिनै गिर्जा खालामदों, प्रार्थना खालामदों। जोंनि जिउआ इसोरनिफ्राय फैनाय हांसो, आरो बे हाङा दिनै इसोरजों लोगो लायफिननांगौ। जोङो सोरगो रायजोखौ मोनथारनांगौ। दिनै कर'ना भाइरास जानानै जुदि नोंथाङा बिदि थैनानै थांबाबो दिनै सोरगो रायजोखौ बिदि मोनोबा बेसेबां ओंखायनो दिनै गाज्रिनिफ्राय फैनाया बा बिपदनिफ्राय फैनायाबो दिनै नोंखौ दांनो हानाय नङा होननानै जोबनानै बुंनो दंखायो। दिनै गोबां पाप खालामनानै जायहा गोसो इसिंजों गोसो सोलायो, बेबायदि मानसिखौ इसोरा अनखाङो। दिनै सुरुजों जों सत्यखौ फरायो, बावहाय दिनै लुकनि 19नि 1 फरायदोंमोन। जेरिखौ हाबनानै जिसुआ बिनि गेदेर गेजेर थांबाय, बियाव जाखाय नामनि सासे मानसि दंमोन। बाइबेला बेखौ खोन्थादों। जिसुआ सोर जाखो होननानै बियो नायनो हास्थायदों, नाथाय बियो जापानि थाखाय हायाखै, मानोना बियो हायथारामोन। एक्सुवेलि सत्यआ सासे हायथाथा होनना बुङोब्ला बियो गाहाय बावमारा स्टाइलनि मानसिमोन। अब्ला बियो सिगाङाव खारलांग्रोनानै जिसुखौ नुनाय बायदि फांसे सुकुमार बिफाङाव गाखोहैबाय। मानोना जिसुआ बे लामाजों बारस'नोसैमोन। बे जायगायाव जेब्ला जिसुआ सहैयो, अब्ला जिसुआ नायदावनानै बेखौ होनबाय, जाखाय गोख्रै ओंखारबो, मानोना आङो दिनै नोंनि आरो आंनि जिउखौबो नोङो बासायदो। मानोना दिनै फोरबो पृथिबिनि सानजा सोनाब सा खोला जोङो खोनाबाय जे कर'ना भाइरासजों गोबां थैबाय। फोरबो जेब्ला नोङो फैफिनगोन, बे समाव आफा नों आंखौ गोसोखांदो। आङो लिरनाय दङ, आङो लिरनायखौ फरायनानै मोनबाय। मानोना गोबां दिनै नुजाहोजानायनि 6:8 लिरनाय दङ, दिनै गोबां बेमारजों, आंखालजों, दावहाजों आरो जुनारफोरजों गोबां फानब्रैनि फानसेयानो थैगोन। फोरबो बे समाव नों आंखौ अनखांदो, नोंनि रागायाव आंखौ नों दाखोख्लैसै। फोरबो आरो गासैबो थैनांगौनिफ्राय आंनि मोदोम आरो जिउखौबो नों बासायदो। आरो नोङो फैफिननायाव आंखौ गोसोखांनानै जेब्ला नोङो गोसोखांदो, आंनि जाथिखौबो नों गोसोखांदो। फोरबो जायहा दिनै बे आंनि मेसेज होनायखौ दिनै नुसनगोन, नायसनगोन, बेबायदि मानसिखौबो नों गोसोखांदो। आफा नाजारेथनि जिसु, गोबां आंनि बर' जोहोलावफ्रा लोंग्लुंनाय, जाग्लुंनाय, फेग्लुंनाय, सिथारनाय आरो गाज्रि
फाबफोरखौ मावनानै बिबिसारिफोर मावनानै दिनै फोरबो नोंनिफ्राय गोजान जाबाय नाथाय जायफ्रा गोसो गाबखाङो नों बेखौ अनखाङो बायदि आफा बिसोरनि जिउआव नों रायलायदो सिमांजों नों रायलायदो नोंथार मालगयनि बिसोरबो गोसो सोलायनो हाथोंसै बिसोरो गोसो गाबखांनो हाथोंसै बे कर'ना भाइरासजों गोबां थैनाय समाव गिनानै बिसोरबो मोदोमखौल' गियालासे जिउखौबो गिनानै गोसो सोलायनो रोंथोंसै आफा मोदोम आरो जिउखौबो बासायजानायखौ मोननांगौनि थाखाय थाम थिम जानो हाथोंसै गासैबो गाज्रिखौ नागारनानै आफा दिनै मोजांनि फारसे दिनै गोसो होथोंसै गाज्रिखौ नागारनानै रिभाइभ जाथोंसै गोदानै गोसो सोलायफिनथोंसै गाज्रिखौ नागारनानै दिनै आत्मिक जानो नाजाथोंसै जिउजों नोंखौ खुलुमना जानो नाजाथोंसै आरो नोंजों अनखा जानायखौ मोननानै बिसोरो मोदोमावबो कर'ना भाइरास आरो गिनांगौ भाइरासफोरनिफ्राय रैखा मोननानै जिउआवबो जेब्ला नोङो फैफिनगोन अब्ला बिसोरनि जिउआव बासायजानायखौ मोननाय बायदि आंखौ आंनि न'खरखौ आंनि मण्डलिखौ आंनि जाथिखौ आरो गासैबो नोंखौ खुलुमग्रा मानसिफोरनि जिबनखौ आफा नोंनाव गथायबाय गेदेर नोंनि बोरखौ नों लाबोनायखायनो गथायबाय जिसु ख्रिस्ट'नो बिबाय बेखौ दिनै नुसनगोन नायसनगोन बेबायदि मानसिखौबो नों गोसोखांदो आफा नाजारेथनि जिसु गोबां आंनि बर' जोहोलावफ्रा लोंग्लुंनाय जाग्लुंनाय फेग्लुंनाय सिथारनाय आरो गाज्रि फाबफोरखौ मावनानै बिबिसारिफोर मावनानै दिनै फोरबो नोंनिफ्राय गोजान जाबाय नाथाय जायफ्रा गोसो गाबखाङो नों बेखौ अनखाङो बायदि आफा बिसोरनि जिउआव नों रायलायदो सिमांजों नों रायलायदो नोंथार मालगयै बिसोरबो गोसो सोलायनो हाथोंसै बिसोरो गोसो गाबखांनो हाथोंसै बे कर'ना भाइरासजों गोबां थैनाय समाव गिनानै बिसोरबो मोदोमखौल' गियालासे जिउखौबो गिनानै गोसो सोलायनो रोंथोंसै आफा नों बेबायदि गेदेर नोंनि अनखांनायखौ बे आंनि जाथि बर' जाथिनि सायाव नोङो लाबोदो गोबां बर' जातिफ्रा फोरबो दिनै नोंनि अनखां जानायखौ मोनथोंसै आफा मोदोम आरो जिउखौबो बासायजानायखौ मोननांगौनि थाखाय थाम थिम जानो हाथोंसै गासैबो गाज्रिखौ नागारनानै आफा दिनै मोजांनि फारसे दिनै गोसो होथोंसै गाज्रिखौ नागारनानै रिभाइभ जाथोंसै गोदानै गोसो सोलायफिनथोंसै गाज्रिखौ नागारनानै दिनै आत्मिक जानो नाजाथोंसै जिउजों नोंखौ खुलुमना जानो नाजाथोंसै आरो नोंजों अनखां जानायखौ मोननानै बिसोरो मोदोमावबो कर'ना भाइरास